अखोराङा आंनि गोसोआबो बिरो जोमै जानानै आलादिया अखोराङा बुथिं जानानै दुफांनि बारजों दाननाय गुवार अखोराङा बुथिं जानानै दुफांनि बारजों निजोम हाजो बिखा बुंजासै अन्थाइ लानानैबो मा एसे मुहिना नोंनि महर बियो मा एसे गोजोन मोनो बोहैलाङो निजोराजों बोहैबोनाय गोथार बे दै स्राय स्राय सुग्लाय होयो गोसोखौ अखाजोंसो थिं थिं सान्दुंजोंसो रिफियो रंगिना साइक्ल'न फ्रि फ्रि अखाजोंसो थिं थिं सान्दुंजोंसो रिफियो रंगिना साइक्ल'न जिउनि केनभासआव फुनो थारगोन आखियो गोदान जोमै आन्दाय होयो अखोराङा जोंनि दिनैनि कभार भिडिअखौ मादि नांखो नोंथांमोना मोजां नांदोंबाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट हो मादि नांखो बिखौ बुंबानो जाबाय कमेन्टआव आरो जोंनि चेनेलाव गोदानबाथाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरो जोंजों बिदिनो सापर्ट होबाय था जाहाथे जों आगोलाव आरोबाव बारायलांनो हायो माने गाखोलांनो अरे कहना क्या चाहते हो नेक्स्टआ जाबाय ब्लग बरनगोन जोङो बाय बाय नै केमेरामेनजों बिमाजों एक्ट्रिसजों मादि जाबाय दं